Nailah जोंना मालिकनि फंबाया नै जों बादाम एरगासिनो ओमफ्राय नै टेम्परारि बादाम एरनाय सिख्लाफ्रा मोजां दंथारो जेनेबा फैखा ओरै गाहायावबो जिरायना एरगासिनो दं दा टेबोलाव जिरायनो हाया एड्रेसखौ कमेन्टआव होना दोनगोन आं फैनो गोसोबानो फैनो हागोन ना फाग्ला एरखायो नैयाव बादाम हागासिनो नै लोगोफोर बादाम ओरै थुखोलायनांगौ नैजों हागासिनो हगासिनो हानानै ओरैबो दं लाइट बिबाङा मोजां सिनायबाङा बिदि थिखोना होनांगौ ओरैबो दं मेचिनानो गोजा नैबे बादाम रुग्रा नै नायलाय लाइट गैबाङा मोजां सिनायबाङा नैबेयाव अर होग्रा नैबे बयलार नैयाव बादाम फोरानगोन नै खोमसिजों बारा मोजां सिनायनाय नङा नै बादामा लाइटआ मोफ्लामदों नै बे फोरानगोन नै फोरानग्रा समबार खालि फोरानगोन नैबे नै जोबसिगोन बादामाबो गैला ओइथिं नै मासे बुन्थायाव नै हासिब सिबगासिनो गैला नायजालिया मानसिनि सेहेरायानो अबयसिम गैला बिराद मोजां खामानिया नुखाय